आं मोनसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नागिरदों आरो बेखौ बयबो मानिगासिनो दं मिथिगौ जुदि सोरबाफोर गामिया जुदि पालन खालामाखैबा बे बाथ्राखौ जुदि मानियाखैब्ला नोंथांमोननि गामिया गोबां गोरोन्थि मावगासिनो दङ स' नोंथांमोनाबो बे खामानिखौ माव आरो बे बोसोनखौ ला गासिबो गामिखौ लकडाउन खालामनानै दोन जानला मोनला मानसिफोरखौ सोनो नाङा आरो बिनि गेजेरावहाय गोबां जायगानिफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय जुदि सफैना दंब्ला मेडिकेल जुदि चेकआप खालामहैखाबा प्लिज थांनानै मेडिकेल चेकआप खालामहैथां ट्रिटमेन्ट लाहैथां नङाबा नोंसोर पुलिसफोरजों बुजागोनबो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे बुजिना लादो। आसा दिनै जोंहा 26 थारिख दा बे समाव जोङो बे कर'ना भाइरासनि थाखाय जे आसाम सरकार भारत सरकारा जि बिथोन होनाय बायदियै जोङो दिनै लकडाउन खालामनाय जाबाय। जोंनि 5 नय दैमाजुलि गामिजों थांनाय फैनाय बन्द आरो बे जोंनि 5 नय दैनिफ्राय जाहाथे ओरैजाय जोंनि 5 नय दैमाजुलि 5 नय थाराइबारि सनाइस्रि बेबायदि गामिफ्राव जेन गुबुन मानसिया जा हाबनाय फैनाया बन्द। बिनिखायनो जेब्लासिम बे कर'ना भाइरास जेंनाया जोबा समाधान जाया अब्लासिम जों लकडाउन थाबाय थागोन। बे जोंनि बर्डआव लिरना होनाय नेमखान्थिखौ जों लाखिगोन। दा जोङो बेखिनिखौनो जों दुलाराय बर'फोरनो बयनोबो फोसावना होबाय जाहाथे बे जोंनि थांलाय फैलाया दिनैनिफ्राय बन्द जाहाथे रावबो बे जेंनाया जोबागौमानि थांलाय फैलाय खालामनो मोनथ'नाय नङा। कर'ना भाइरासनि लकडाउनखौ जुदि मानियाब्ला नोंथांमोना बिनि बेब'स्थाखौ मा खालामनाय जागोन? बिनि बेब'स्थाखौ जोङो भारत सरकार आसाम सरकारा जिबायदि दा थिरांथा लादों आरो आयेननि हेफाजाब लादों जों बेबायदि बेब'स्था लानाय जागोन। थेंक इउ।